बिदिब्ला लोगोफोर प्राय 25-27 फ्राम बोसोरनि उनाव दिल्लीयाव बीजेपीनि सरकार फैबाय आरो बे सक्सेसआ थारैनो नरेंद्र मदीनि दैदेननायाव जाबाय। आम आदमी पार्टी बे आम आदमी पार्टीया बेवहाय सरकार खुंबाय थादोंमोन, नाथाय आम आदमी पार्टीखौ फिन बीजेपीया फेजेनबाय। बबेखानि बियो बीजेपीनि देरहानाय होनालासिनो आं बेखौ बुंगोन, बेवहाय अरविंद केजरीवाला सरकाराव फैनायनि उनाव जाबादि खामानि मावबाय थादोंमोन बेखौ मानसिफोरा बुजियालासिनो थायाखैमोन। अरविंद केजरीवाला गावनो इलेक्शनाव जेनबाय आरो मनीष सिसोदिया डेपुटी चिफ मिनिस्टारमोन बिथाङाबो जेनदों आरो गुबुन जेनदों आरो जाय चिफ मिनिस्टार दंमोन आम आदमी पार्टीनिफ्राय आरटीसी बिथाङा बोरैबा देरहाबाय आरो बोरैबासो देरहादों आरो। स' बिदिब्ला बेवहाय जोङो मा नलेज मोनो? स' पाब्लिकफोरखौ नोंथाङा जुदि नोंथांनि गोसोबादि जुदि डाइभार्ट खालामनो नागिरोबा, नोंथाङा जुदि बांद्राय दुर्नीति खालामोबा डेम'क्रेटिक कान्ट्रियाव नोंथाङा माब्लाबो इलेक्शन देरहानो हाया। बेनिनो एग्जाम्पल अरविंद केजरीवाल बिथाङा, जाय सुबुङा कंग्रेस आरो बीजेपीनि एगेन्स्टै माखासे दुर्नीतिखौ लानानै पलिटिक्सआव फैदोंमोन आरो सरकार दादोंमोन, नाथाय सरकार दानायनि उनाव बिथांमोननि जे खैफोद बेयो जोबनानै थाङाखैमोन आरो बिथांमोननि साफ्रोमबो नेताया मन्थ्रिफोरा माने एरेस्ट जाबाय थादोंमोन, जेलाव थानांगौ जादोंमोन। अरविंद केजरीवाला गावनो जेलाव थानो गोनां जादोंमोन आरो बिनि फिथाइ हिसाबै नोंथांमोना नुबाय आम आदमी पार्टीखौ दिनै विधान सभा इलेक्शनाव डाइरेक्ट जोगारबाय आरो पाब्लिकआ, दिल्लीनि पाब्लिकफोरा। बेनिफ्राय नोंथांमोना बुजिनो आद्रा गैला। स' अरविंद केजरीवालनि जि अबस्था, बिसोरनि पार्टीनि जि अबस्था, जेब्ला माने मेन इलेक्शन केम्पेनिंनि समावनो एरेस्ट जाजोब्बाय, बायदिसिना जेंना जेंसि जाबाय, जायनि जाहोनाव पाब्लिकफोरनि फारसे ओरैबायदि मेसेज थांबाय आरो बे मेसेजआ माने बीजेपीनि थाखाय मा एडभान्टेज जाहैगारबाय, जायनि जाहोनाव मदिया बेवहाय मास्टार स्ट्रक खालामनायाव साक्सेसफुल जाबाय। आरो मदिया मा बुंदों जे दिल्लीनि सुबुंफोरा आपनि उनाव दा लगायनानै आपदा माने खैफोदनिफ्राय रैखा मोनसिगोन। डेट मिन्स आम आदमी पार्टीया मोनसे खैफोदमोन दिल्लीनि आरो बे खैफोदनिफ्राय रैखा मोनसिगोन। बिदिब्ला प्राय 27 बोसोरनि उनाव बेवहाय बीजेपीनि सरकार फैबाय आरो बीजेपी पार्टीया भारतीय जनता पार्टीया बेवहाय सरकार बानायसिगोन। प्राय 48 दासिम नुनाय मथे 48 प्लासआव माने 48 प्लास नङा 48टा माने लिडिं एबा विनार जाबाय आरो आम आदमी पार्टीखौ 22टायाव लिडिं बा विनार जानायखौ जों नुनो मोन्दों आरो गुबुन पार्टीफोरखौ बेवहाय नुनो मोनाखै। कंग्रेसआथ' प्राय 0, कंग्रेसखौ बेवहाय जेबो नुवाखै, कंग्रेसआ सिनसाब गैखाया। स' कंग्रेसनि अबस्थाया जोबोर गाज्रिखा। स' राहुल गान्धीया जेरावबो फेलार, बेखौ जों बुंनो हायो। स' आम आदमी पार्टीया बेवहाय थारैनो जेनबाय दिनै। जाय अरविंद केजरीवाला बीजेपी आरो कंग्रेसनि दुर्नीतिखौ लानानै पलिटिक्सआव फैदोंमोन, नाथाय गावनो दुर्नीतिजों गोबां बेंखन जानानै लास्टआव पाब्लिकफोरा माने बिथांखौ गाज्रि नोजोरै नायबाय। थारैनो अरविंद केजरीवाला सासे कराप्टेड बेबायदि नोजोरजों नायदों आरो मानसिफोरा, जायनि जाहोनाव बिथाङा दिनै इलेक्शनाव जेननांगौ जाबाय। स' बिदिब्ला नरेंद्र मदिया गावनि लास्ट टाइमावबो बियो दिल्लीयाव साक्सेस जानायखौ जों बुंनो हासिगौ। स' बेनि उनाव पलिटिक्सआव बिथाङा थांना थाया मिथिया, नाथाय बिथाङा लास्ट जि गावनि लाइफ टाइमनि जि पलिटिक्स बेवहाय बिथाङा साक्सेस जादों, बेखौ जों बुंनो हायो लोगोफोर। नमस्कार। आज दिल्ली के चुनाव के नतीजे आए हैं और जनता का जो भी निर्णय है, जनता का जो भी फैसला है, उसे हम पूरी विनम्रता के साथ स्वीकार करते हैं। जनता का निर्णय सर माथे पर। मैं भारतीय जनता पार्टी को इस जीत के लिए बहुत बहुत बधाई देता हूं और मैं उम्मीद करता हूं कि जिस उम्मीद के साथ और जिस आशा के साथ लोगों ने उनको बहुमत दिया है, वो उन सभी उम्मीदों और आशाओं पे पूरा उतरेंगे। हमने पिछले 10 साल में जनता ने जो मौका दिया हमें, उन 10 सालों में हमने बहुत सारे काम किए। शिक्षा के क्षेत्र में, स्वास्थ्य के क्षेत्र में, पानी के क्षेत्र में, बिजली के क्षेत्र में और भी अलग अलग तरीके से लोगों को राहत पहुंचाने की कोशिश की उनकी ज़िंदगी में, और दिल्ली के इंफ्रास्ट्रक्चर को भी हमने सुधारने की कोशिश की। अब जो जनता ने हमें निर्णय दिया है, हम न केवल एक कंस्ट्रक्टिव ऑपोजिशन का रोल निभाएंगे, बल्कि हम समाज सेवा, जनता के सुख दुख में काम आना, व्यक्तिगत तौर पे जिसको भी जो ज़रूरत होगी
हम लोगों के सुख दुख में हमेशा काम आएंगे, क्योंकि हम राजनीति में कोई सत्ता के लिए नहीं आए। हम राजनीति को एक ज़रिया मानते हैं जिसके ज़रिए जनता की सेवा की जा सके, जिसके ज़रिए लोगों के सुख दुख में काम आया जा सके। वो काम हम करते रहेंगे और हमें आगे भी इसी तरह से जनता के सुख दुख में काम आना है। मैं आम आदमी पार्टी के सभी कार्यकर्ताओं को बहुत बहुत बधाई देना चाहता हूँ। वो बहुत शानदार चुनाव लड़े, बहुत मेहनत की, उन्होंने बहुत कुछ सहा इस पूरे चुनाव के दौरान। उन्होंने बहुत शानदार चुनाव लड़ा। इसके लिए मैं उन सबको, सभी कार्यकर्ताओं को बहुत बहुत बधाई देना चाहता हूँ। नमस्कार।